वेलकाम बैक माय चैनल लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आं गोसो गोरबोयै नोंथांमोनखौ बरायहरबाय दोननानै आङो नै बिथिं संनो नागिरदों दाउ बेदर आरोना बेखौनो माने शेयार खालामनो नागिरबाय नोंथांमोनजों बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। नै आं संनो नागिरदों दाउ बेदर आरोना दाउ लकेल बिथिंजाय थाव सेरबाय आरोना नै गेसाव होबाय बेखौ संसै आरो आं एसेनो मोनसेल' संगोन आरोना मोनायावलाय माथो मोननै मोनथाम मोनसेल' संगोन मटर आलु ओमफ्राय दाउ लकेल आरो बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो आं संनोसै आरोना। संनाया बिथिं सोलिगासिनो आरोना आं हरनोसै बेहाय हालदैजों संख्रि संनोथ' रोंखाया आरोना संलाबायखायोसो आङो बेदरा बुरजा नालाय नै खावसे दोनबाय बिथिंजाय दोननोसै खावसे सेरसेनि बारा जागोन आरोना ओंखायनो खावसे दोनबाय भिडिअ'आबो मोजां जायासै केमेरायानो मोजां नङा नालाय ओमफ्राय आं देनो लानोसै नै हाइजेंजों माबा सामब्राम गुफुर आरोना थौसियावनो देनोसै आङो थौसियावनो मोजां मोनो देनो मिक्सारखौ बायोसो आङो खोमसि जाबाय आरोना नै जाहांबायना बेदरा नै कालारिं जाबाय आरोना मबाइलाव बारा नुवाखै मबाइलाबो मोजां नङा नालाय बेयाव होगोन आं मटर आलु होनानै संसै आरो देनो मोजां मोनो आरोना कालारिं जाबाय आरोना बेयाव कालारिं जाबाय मटरजों आलुखौ होबाय आं दानिया बेयाव दै होसिगोन आरोना दै होनानै गोदौहोसिगोन ओंखामखौबो बिथिं जानखाबाय आरोना ओमफ्राय बेदराबो नै गोदौगासिनो जै मोनबाथाय जाखानोसैबो आरोना उखैबायबो नै लाग्रोबावबायसो आरोना साखिनायनो संख्रि नांदोंना नाङाखै बेखौ साखिनायनो नागिरबाय आरोना नांबाय संख्रि बानलुआ जि गोसा जाबाय आरोना बानलु गोसा जाथारबाय मालिक बिथाङाबो खावब्ला नुजाफैबाय नै ओंखाम जानोसै ओंखाम आलासि बिथाङाबो बिथिं जागासिनो देखाया लाजियोनो खेबखाया जानोसै आङो जादो जानोसै